Hello guys, welcome back to my new video. So, दिनै आं नोंसोरनि थाखाय गोजाम भिडिअ, गोजाम फट'सनि सायाव गोदान रस भिडिअ लानानै फैलायबाय। होमबा खोमा खोमायाव थुबाय थाग्रा दिरुंखौ खोमायाव आलायनानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आरो हारामिफोर भिडिअखौ स्किप खालामनो नाङा, नङाबा माखासे भिडिअनि इन्टारेस्टिं बिदैखौ मोनलोंनायबो नङा। So, गिबियावनो इसोरनि मुं लानानै भिडिअखौ जागायनोसै। ओम केरी बाबा। कौन है ये लोग? कहां से आते हैं? बेहेनसद बेखौनो बुङो जिबौनि खुगायाव खर' सोना लानाय। बिगुद मा सानदोंमोन नोंलाय? मा लबारजों गावजाबा मिया खालिफानि मबाइल नाम्बार मोनगोन सानदोंमोन नामा नों? आरो बोसोरखि गावनाया एसे दोरोदनायमोनब्ला बिगुदनि जाय बुस्थुखौ नों दिनैसिम उननिफ्राय गारबोबाय थादोंमोन ना, बे बुस्थुखौ नोङो फुरा जिन्दगि खुगाजों गारनांगौमोन। मिन्थिबाय स्वाद? ओरैनोबा गाहायनि पाइपजों गखाया गिदिरद्राय। बिनि उनाव बोसोरैखि नों खुगायावबो जाङि फेन गानहोनो गोनां जागौमोन। बेहायनोसो फुरा मास मोननैखौथ' जिरायनो हाखायासै बियो। जानायनि लोंनायनि उन्दुनायनि सब समाय फंबाय उन्दैखौसो सिङाव दोननानै उन्दुनांबाय बे। फंबाय उन्दैयाबो बेबायदि होसिन जानानै देरनो जौनोसो रोंनाय नंला बे। समझ रहे हो? समझ रहे हो? समझ रहे हो ना? बोसोरखि बेबायदि खेलाया बबाव जायोब्रा? आंबो जयेन खालामगौमोनलै। बड़ा हरामी हो बेटा। बिगुरनि डाबल फैसा होनानै जयेन जागौमोन आं। बोसोरखि सेंग्राफोरजोंथ' खनसेयावनो गेब्रुखागोन बे बिलुना। बिनि उनाव ओमफ्राय मा जागोन? बेनसोरनो सस्रा कि बे खेलाखौ सेंग्राजों सेंग्रा गेलेबा मा जागोन? नारे ना, जानाय नङा। बिदिजों जानाय नङा। बिबुन थुफ्लंग्रा बिजियासो थनथ्रगोन बियो। मिशन केन्सेल। दा बेखौलाय मा बुंगोन फाग्लाफोर? बे बिसोर बायदि सिख्लाफोरानो साला बिमा बिफानो कलेजाव थांनो होननानै खोन्थाबोनानै कलेजाव बयफ्रेन्डजों आमाय जुमाय गेलेफैग्राफोरा ओमफ्राय जेब्ला एग्जामनि रिजाल्ट फैयो अब्ला बुंगोन, आरे आंथ' बेखौबो लिरदोंमोन, माबोरै फेल जाखो? मास्टारानो जुमाय लोंनानैसो पेपारखौ नायदोंमोनहाय बे होननानै एक्टिं बानायसिगोन। आरो जेब्ला बिमानि हासिबनि सर्ट मोनबा रागाजों बयफ्रेन्डनाव खारसन हैसिगोन। सेंग्रायाबो ओमफ्राय खारसन फैनायखौ दोनैनो लाजिनानै लाखिसिगोन। स' नोंसोरो मिथिगौना उन्दैयाव हाबा जानायनि मोनसे गिदिर जाहोना एग्जाम फेल जानायाबो होननानै। बेनोसो ओमफ्राय उनाव जेब्ला फिसाजोफोरा ताजमेहला बबाव दं होननानै सोंबा मा बुंगोन? खावबो सेन्टारनि आबै खहिबुरिनि दखानाव दंहाय होननानै खोन्थासिगोन बिगुदनि। बिनिखायनो बुङो, मोजां मोनलायनाय रायलायनायखौ एसे दोनथ'दो, फरायनाय लिरनायाव एसे गोसो होदो हारामिफोर। No. शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। अत्तेरी मिट मस्ला लागायनानै मस्लाखौ मोजाङैनो मोनबाय बियो जोबनायाव। बेहेनसो फंबायनि सिगाङाव सेंग्राफोरखौ गलि होग्रा डान्स खालामबालाय मस्लाखौ मोनखागोन। फुलकाहार थोड़ी ना मिलेगा। आरो बिगुरनि नों थाफियाव भाइब्रेटर मेसिन लागायनानै लादों नामा? जोंनाथ' बेबायदि मावा, बांग्रिं मावनाय बायदि। आरो बोसोरखि बेबायदि सिख्लाफोरा बबाव जोनोम जायो? जों गामियावथ' बिदि गैया। बिमा खर'नि थाफियानो हाजो थिखिनिजों समानखा। स' गाइस, आं नोंसिनो मोनसे फटक देखायनो नागिरदों। बे फटकखौ नाय आरो फरायनानै नाय, एकदम सेभेज।
बर' हिन्जाव बांगाल फिसाय लाग्रानि फिसाजो टुनटुना टुनटुन भेनेर बाती जालाव रे टुनटुना टुनटुन मजा आया देख के भेनचोद बे फट' बानायग्रानि थाखायथ' मोनसे लाइक मोनथारनांगौ आरो अमा गाइखेर आरो मावजि गाइखेर मिक्स खालामनानै बेखौ सुनिबार दिनाव एकदम गोथारै थुखैनांगौ बेखौ सो फ्रेंड्स आज के लिए इतना ही मिलते हैं नेक्स्ट वीडियो में अगर आपको वीडियो पसंद आया है तो वीडियो को लाइक करो शेयर करो और कमेंट करो अगर चैनल पे नहीं है तो चैनल को सब्सक्राइब करो और बाजू में जो बेल आइकन है उसमें प्रेस करके ऑल नोटिफिकेशन पे सेट कर लो ताकि मैं जब भी आप लोग के लिए नई नई वीडियो लेकर आए तो सबसे पहले आप लोग देख सके सो बाय बाय सी यू वेरी सून थैंक्स फॉर वॉचिंग